थांबाय मेडिया फोरनाव आरो सिनेमाखै कन्ट्रल जमातिया ओमफ्राय एक्चुअलि साउथ नांगौ गैदारिं लाया जागोन बल दिनै सोहोराव गथं लाइमोन एखे सिने भारत जनता पार्टीनि दिनै 30 तारिख लास्ट नमिनेशन सालो दिनै भारतीय जनता पार्टी लिंगै जों दिनै कैंडिडेट नमिनेशन दिनै लायना maka sini actually saudi nago liंगै sini सुश्री पाताल कन्या जमातिया वो कैंडिडेट मानजा teng sini अमरपुर विधानसभा केन्द्र के sini बरं गोनां रंजित दास और बरं खरग लैखिनि sini नमिनेशन को सामिल खालामनाय दिनै आरो खरग नमिनेशन खालामनाय बहाय दिनै नमिनेशन खालामनाय sini भारतीय जनता पार्टीनि नुइजना खरगनो बरं गोनां रंजित दास teng sini मेडाम पाताल कन्या दिनै साबसा बिसिङाव बहाय दिनै साबसा बिसिङाव नमिनेशन जखनो सालारि गावनो दिनै साबसा बराबरबो नमिनेशन रानदि पुराव जे बिके मेडाम जे कैंडिडेट माबारे लुकुरनि उपिनियन को बाहाय लुकुरनि ओपिनियन ताबो मुखजा जे जों आरो जे बीजेपी खाय फेमेनि 2018 नि 2014 सिमनि बीजेपी खाय फेने दो आरो सिने एक्चुअली साउथ मडल विधानसभा केन्द्र वो मडल बानायनाय वाइनै वाइथमा लायि आमा गाबोन बागै लुकुर बेलाय केताबो खुसि जे ताबो जे मडल बानाय दंगानि बीजेपी नि कैंडिडेट लायमानि आबो बेबागनो जे लुकुरनि सानमानि लायमानि बेबागनो खोथाखा जे माने खोथा आरो बे लुकुराव ताबो बेलाय केने ताबो लायजाक तेबो बिश्वास ताबो सिनि एक्शन साउथ नागरो जे लार्जार नाम्बार फैयै सिनि गरम गोनां से पाताल कन्या जमातिया दो अप्लाई इंनाय ओंखायनो थाङै थाङो ओंखाय जों बनोसो सिनि एक्चुअली साउथ नागरो प्राय सिनि 170 बुकार दं ओंखाय जों आगे बोसोरखौ जेराव कैंडिडेट जानाय गोबां थांखिनो आरो भोट माने पास होनो ताबो जों दैबो 2018 जेमन सिनि एमए सिंधु जमातिया आइपिएफ दिनै 18,000 भोट पायो ताबो जों बनेसै गोबां 18,000 25,000 भोट बायदि जों पायो कम किनो जों अप्लाई खालामनो दिनै बरम गोनां isa kerabani जे मोनथियो हाय आइपिएफ दिनै कासा बाताय हाय आबोनो दैता आइपिएफ दिनै बातायनाय दाबो जों नुखा राज्योआव जे बीजेपी कमिटि खाजा आबो बरं तुम्हारा अब तो पाँच एलायंस आईपीएल बायदि नुनोखा एबस बरं नुजाखा अब काय कमानि कल बरं नायि आंखना नाम्बर निजे आंखना जों नुखा आरो हाय अनथियावबो कैंडिडेट लायखा साबरखा आरो जों नुगो सिने शुक्लाचरण ते सिने बिधान बाबू ते प्रशांत हायखा बरं प्रेस थायो बरं आईपीएल थ्रु हायखा बरं प्रेस थायो अनथियावबो कैंडिडेट लायखा अब बरं बोसोर जराखै नमिनेशन रमायदे रियाबो जों खाबु क्लियर नुजाया हायबोनो बजेसेफोर आरो बानायखो एसेफोर बरं सिना ओमपि जे ताबो आईपीएल नि कैंडिडेट बजेसेफोर माने बानायखो जों जतनो साइमन खाबोनि सापर्ट गैरिखा जतनो जिनि बिके मेडामफोरनो बानायनो बागै जतनो लुकुराव ताबो रेडि होजा ताबो वानसर ताबो आईपीएफ दिबा कैंडिडेट द्वारा जागानलाय वानसर आईपीएफ दिनोते जागारेलि हानि जत सिनि ओमपि विधानसभा दंनाय जत लुकुराव कम हायके बरं बोखाव जतनो बरं नाजा आईपीएफ दिनोते जागारेलिया सिनि आरो ओमपि मंडल ओमपि केंद्र विधानसभायाव पद्मभूषण बीजेपी नि ओंसिनाय अब जत सापर्ट छ अब जे बुस्काङो इलेक्सन ताबो जे बुस्काङ इलेक्सन 2023 मेडामनो चाजा आसके ये चाजा का लुकुराव जतनो तका लुकुरावने हामजा गुंबाय दिनै बीके मेडामनो जे और कैंडिडेट मानमानि जतनो लुकुराव खातु खाजाका ताबो जों नायनाय दि जत सफायजाक दिनै प्राय और 10 15 25,000 मतन जों गैदारिं नाय थाङै दङो आइकासों नमिनेशन रवाय माने साथे साथे जों और दिनै रैली कतरमा खालाय जों सिनि प्रोग्राम अमाइकासों खालायजानाय दिनै कयटा समय नमिनेशन खालायनाय नमिनेशन के तर जों मानखा खनाखा 12 तानि बिसिङावनो
nomination ni time rojak ke tak to 12 tang ni jok kana kata ba candidate sok ba kene sini nomination Alat santai.